हेल' लोगोफोर खुलुमबाय। नै जाहा दिनै लकेलाव जानो नागिरदों आरो हरनि बोथिसेखौ बे लकेलाव फिसा दोनो जानोसै होननानै। माने दाउआ बारा गिदिर नङा आरोना, फिसासो। ओमफ्राय खावग्रोलासिनो जाहा माने दै गुदुङावनो डाइरेक्ट माबाग्रोबाय आरो ओमफ्राय उनावहाय एसे खावस्रोमसिगोन होननानै दै गुदुंदोनो माबा खालामना लाग्रोबाय आरो। ओमफ्राय जाहा बिमाया नै साफा खालामबाय दङ। दाउआ बारा गिदिर नङा, फिसासो थोगोन जाहा साथामल' नालाय। नै ओमफ्राय जाहा बिदैया गोदानो थाखाय रेडि आरोना, हाखावजोबना लाग्रोबाय। नै जाहा बिदैया गोदाबाय दङ। जाहा साथामल' मानसि नालाय थोगोन, बारा गिदिर नङा दाउआबो। ओमफ्राय नै हरनि सम नालाय थाम्फै फैखायो, बेखायनो आङो थाम्फैखौनो बुस्रोना होबाय आरोना। बेबो थिनबाय नालाय बिदाया, नोङो थाम्फैखौनो बुस्रोना हो, मान अरदो होननानै। आङो ओमफ्राय नै बिथिंजाय बेदर गोदागौमानि आलु पटल केरेला रुना लादों आरोना अरावहाय, जाहाथे एवनायाव थाब जायो होननानै बयल खालामना लादो आरो। फाइनालि नै गोदाहांबाय, ओमफ्राय आंबो एवनो थाखाय रेडि खालामना लाबाय आरोना। सामब्राम हाइजें बानलु देना लाखाबाय, ओमफ्राय पियासबो हाना लाखाबाय आरो। आं दा एवबाय थानोसै, नोंथांमोन नायलांबाय थादो ना मा होनो। फाइनालि नै लोगोफोर जोंना दाउ बेदरा जाबाय, जों दा जानोसै लोगोफोर। गुड नाइट।